सोलिबोनाय थांबाय थानाय जासिगोन आरो नैबाव एसे गाहाय जाफैबाय आरो ना ओमफ्राय दैया सासो फैलांसिगोन आरो थांगासिनो दङ लामाया फरलेन एकदम माने बिराद मोजां आरोखि लामाफ्रा नै फरलेन हाजोआ बे रोखोम नाहरदों ना गारिफ्रा ओरैबायदि फैखायो सेकेन्ड गारि खालामनांगौ जाबाय दाना नाहरदो हनैहाय नै मोनगासिनो मोनथ'वाखै आरो बिराद बाहेरानिफ्राय फैना दा टुरिस्टफोरा फैयो सिगां साबसिन नुयोदि माथो ना डाइभारसन माबा मोनसे खामानि मावगासिनो दं जानांगौ सेम्पु होननाय मोनसे टाउन फिसा मोननो नागिरदों आरो नै फार्स्ट बिनि उनावहाय गहपुर तिनिआलि मोनगोन बिनि उनावसो ओरैजाय चन्दन नगर ओमफ्राय विवेक बिहार गंगा बिदि मोनलांबाय थागोन आरोखि बेंक तिनिआलि नङा होमबा फंबाय बै माबायाव बड'लेण्ड दुब्लियाव होबाय नामा टाट सोर हरनाय बेबा सोर हरगोन थाब कभार सेल हरगोन सोर आफादनिया हराखै आफादानो हरदों आफादनि माबा सोर हरगोन